आंथ' मा बुंबावनो, आंहाथ' घर दुवार एख' न' स' एख' गैलाना, थानो जानोबो जेबो गैला, रुम भाराबो मोना, फैसाबो गैया। दा महा रुम भारा नागिरना मोनगोन आङो? आलाय सिलाय इदिनो जाना दङ आरो मालायनियाव गथ'खौ दोनहरदो। दा गथ'नि मोखांखौनो नुवाखै, मैयानिफ्राय बेलेगनि न'आव दोनहरदों आङो। आंहा जेबो राहायानो गैला, आं बहा थागोन? आं इमान बादा होदोंमोन, आंनि थिंफोरखौ बख'ना लाबोनानै आङो फुटपाथावनो न' लुना थाथ'गोन ओरै होननानै आंखौ बाहायबो सहायखौनो माने होआसै बिसोरो। इमान थाङोसो थाङो, जिसिबि गंनै गंथाम आंनि न'खौ बयबो आवग्रिथेना लायो। आं एसेबां होख्राव होख्राव बुंदोंमोन, आंखौ आंनि थिंखिनिखौ बाहाय बख'ना लांनि आङो ओरै होननानै, आंखौ जेबो माबाखौनो होआसै। आङो जे ड्रेस पाति एख' माने लाबोनो हायासै, जि गांसे बना लाबोनो हादों बेखौनो गाननानै दङ। आंहा जेबोआनो गैला दा थानो जानो, गामियावबो आंहा जेबो हा हुबो गैया। आं बर' बिमाफोरनि रायजो राजा नोंथांमोना गोदोर गोलावफोरा जोंखौ अन्नानै नायफिनहरदो, जोंहा जेबो राहायानो गैला। आं बेखिनिखौनो बुंनानै।